नैबाव आं गय लाबोदों कारिगाव आदैनि गय गायनानै लानानै फैदों आं गारिजों भारा। नै हा जावनानै गायगासिनो हाजिराफोर सानै दं। बे जाबाय जोंनि आदैनि। ओरैबो माखासे गायखांखाबायमोन नै। बेरा जिं जिं गायदों। नैबे जाबाय आलदा मालिकनि। बेयावबो लाबोदों गय फुलि भारा। बेयाव गारखांनायनि बाव लाबोबावबाय ट्रिप मोननै सानसेयावनो। सैमाया बोलोगोराथार बिसिनिनो गयाबो। नै न'आव बन रोगाफैलायबाय। दे नोंहा बोलोगोराखा रोगाबाय था। दा सालायबावनोसै मेदामा। नै माइ मिलाव हैनानै लाबोबावबाय जों सानसेयावनो।